गोख्रों नाजायोब्ला जोंनि बर'फ्राबो आईएएस आईपीएस बायदि गिदिर अफिसार जाहैनो हायो। बे गोनां बाथ्राखौ बुंदों BKWSनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रमिय' पि नार्जारिया। बिथाङा बुंबावदों, जनाय हालामनि जौगानायनि थाखाय जि दानो गोसो गोनां आइजोफोरनो उइभिं खुलिनानै होगोन। दिनैनिफ्राय जागायजेननाय जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 24थि बोसोरसालिया जथुमायाव बाहागो लानानै बेफोर गोनां बाथ्राखौ रमिय' पि नार्जारिया बुंथियो। मख'नो गोनांदि 19 आरो 20 नभेम्बर गासै साननैनि हाबाफारिजों दिनैनिफ्राय जागायजेननाय जनाय गुदि बर' थुनलाइ आफादनि खुंगा 38थि बोसोरारि जथुमा जनाय दख'रा दुलाराय आइजो अनसाय आफादनि खुंगा 20थि बोसोरसालिया जथुमाया दिनै सेथि सानाव आगान होबाय। धेमाजि जिल्ला जनाय महकुमानि सिङाव थानाय माइदांस्रि गामिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय मोनथाम आफादनि हाबाफारिया BKWSनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रमिय' पि नार्जारिजों लोगोसे मिरु एबसुनि सुबुं फोनांजाब नेहाथारि बड'सा ब्रह्म, जनाय एबसुनि बारग' नेहाथारि अबिनाश नार्जारि आरो गोबां सुबुंफ्राबो बाहागो लायो। सेथि सान जुनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद, जुनाय दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद आरो जुनाय गुदि बर' थुनलाइ आफादनि जथाय बेयाव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंदों आरो दिनै सेथि सान। बे सेथि सानाव बेयाव दिनै मोनसे सावरायमा लानाय जादों, सेमिनार, बिसेसकरि फरायसा आरो आइजोफोरखौ लानानै फरायसाफोरखौ गावनि जिउ राहा दानाय, बेजों लोगोसे आइजोफोरा जाबाय दानाय लुनायखौ बिथा खालामनानै जोंनि आइजोफ्रा बोरै जौगाखांनो हायो बिनि बागै सावरायमेल। दा बेयाव गोबां बाथ्राफ्रा बेयाव बेरखांदों। दिनै धेमाजि जिल्लानि आइजोफ्राबो दानाय लुनायखौ बिथा खालामनानै दिनैसिमबो बेयाव संसार जानाय, रायजो जानाय बे सोलिगासिनो दङ। नाथाय आङो बेयाव नायदों जाय आइजोफ्रा सेल्फ हेल्प ग्रुपनिफ्राय बेयाव बाहागो लाफैदों आरो सरासनस्रा बिनि आइजोफ्रा बेयाव गोबाङानो बाहागो लाफैदों। बिथांमोनखौ गसंहोनाय जादोंमोन जे सोरनि न'आव बेसेबां इसानसालि दङ बा दानाय लुनाय बेसेबां सोलिदों। दा बेयाव आं नायदों, बेयाव 10 आइजोफ्रासोल' गसंदों बेयाव। गासै बेयाव जों नायदों फ्राय 500 आइजोफ्रा बेयाव बाहागो लाफैदों। बेखौ नायनानै नुदों जे हालोदा बारा मोजां नङा। खिन्थु बेयाव साफ्रोमबो आइजोआनो दख'ना गानदों आरो सासे आइजोआव दिनै जुदि बोसोरसेयाव जुदि 10 खानबो जुदि नांगौबा बा 6 खान जुदि नांगौबा बेसेबां जोङो आरनाय नांगौ, गामसा नांगौ बा दख'ना नांगौ जों बेखौ हमदांनो हायो। दा बे हिसाबै नैबे जिखौ दानाय लुनाय, बे दानाय लुनायखौ बेयाव जों जौगाखांनो थाखाय जोंनि बर' कसारि वेलफेयार काउन्सिलनिफ्राय जोङो जिखिनि थांखि लादों, बेनि अनगायै आसाम सरकार, भारत सरकारनि जिखिनि आसनि दङ बे आसनिफोरनि गेजेरजों बिथांमोनखौ माबा हेल्प खालामनो हायो नामा, बे मोनसे पार्टखौ जों सावरायदों। बिनि अनगायैबो जोङो जाय आइजोफ्रा जाय उद्यमि आरो जाय एन्टारप्रेनर दङ, जायफ्रानोखि एसे एफर्ड खालामनो हायो फाइनान्सियेलि, जायफ्रा साउन्ड, बिथांमोना प्राइभेट वाइजआव जाहाथे जोंनि दानाय लुनाय जि सेन्टार बा उइभिं सेन्टार बेखौ जाहाथे नैबे ओनसोलाव जों गायसननो हायो, बेखौ बाथ्राखौ बेयाव रायखांनाय जादों। आरो गोबां आइजोफ्रानो दानो गोसो दङ आरो जोंनि काउन्सिलनिफ्राय आसाम स्किल डेभेलपमेन्ट मिशन आरो नर्थ इस्टार्न हेन्डिक्राफ्ट एन्ड हेन्डलुम डेभेलपमेन्ट कर्प'रेसन लिमिटेड बिथांमोनजों जोङो मोनथाम जायगायाव जोङो ट्रेनिंनि बाथ्राखौ रायलायबाय थादों। आरो बे गुवाहाटीनि गरसुक, गलाघाटनि जोंनि मेरापानि आरो धेमाजिनि जोंनि सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव। आरो दा बे मोननैयाव जागायगोन, गलाघाट मेरापानि ओनसोलाव आरो नैबे जोंनि सिमेन्ट सापरि सानजारि नोगोराव। अलमस्ट जोंनि जि जाकब मेसिन दङ बे तातखाल, बेखौ जोङो अर्डार होदों आरो बियो मथा मथि जोङो 20 जरा बेयाव नांगौ, गलाघाटआव 10 जरा आरो नैबेहाय 10 जरा। दा बे हिसाबै बे 18 खानसो रेडि जाबाय आरो बे गंनैया रेडि जाबानो गुवाहाटी दिल्लीनिफ्राय डनार मिनिस्ट्रिनिफ्राय बेयाव इन्सपेक्सन फैगोन आरो बे इन्सपेक्सना जोबखांनाय लोगो लोगो बेयो सेन्टारफोराव जोंनि जि ट्रेनिं बेखौ आसाम स्किल डेभेलपमेन्ट मिशन आरो नर्थ इस्टार्न हेन्डिक्राफ्ट एन्ड हेन्डलुम डेभेलपमेन्ट कर्प'रेसन लिमिटेड बिथांमोना ट्रेनिंखौ जागायसिगोन। दा जों आसा खालामदों गिबियाव जोङो 6,000 आइजोफोरखौ टारगेट खालामदों आरो बे 6,000 आइजोफोरनि गेजेराव बिथांमोननो सार्टिफिकेट होनाय जागोन आरो लोगो लोगो बिथांमोननो स्टाइपेन्डबो होनाय जागोन। आरो जाय आइजोफ्रा बेयाव मोजां बिथांमोना पारफरमेन्स होगोन, मोजां बिथांमोना जायफ्रा बांसिन स्किल दङ आरो बिथांमोनखौनो लानानै जोङो ट्रेनिं सेन्टारफोरखौ जों सालायगोन। दा बेखिनिखौ जोङो हाबाफारि हिसाबै नायदों। आं नायदों दा जोंनि जुदि जोङो एसे कमार्शियेल बा प्रफेसनेलिजम जों लाबोनो हायाब्ला जोंनि दानाय लुनायनि गेजेरावबो जोंनि आइजोफ्रा जोंनि बे जि बाजार, बे बाजारखौ जोंनि आखायाव जों लाखिनो हानाय नङा आरो बाजारखौ जोंनि आखायाव लाखिनांगोन। मानोना जों दिनै नायदों क'क्राझारावनो जा, रङियावनो जा, बिजनियावनो जा, बे दख'नानि बा जिनि जि डिस्ट्रिबिउटर बे गुबुन गुबुन माहारिफोरनि, बेयो गुबुन हारिनि जायो। दा गतिके जों नायदों जे बे जिहेथु बिराद गिदिर मोनसे बाजार, बे बाजारखौ जोंनि आखायाव लाखिनांगोन आरो बे बाजारखौ लाखिनांगौ जायोबा
जोंनि आइजोफोरनि गेजेरावबो बा माहारिनि गेजेराव जि मोनसे बेबखाय भित्तिक प्रफेसनेलिज्म बा नैबे कमार्शियेल बे जोंनि एसे ब्रेनाव हाबनांगोन जों खर'आव सोना लानांगोन आरो बेजोंसो जोङो बिजनेसखौ आवगायनो हागोन बे मोनसे बाथ्रा दा बेखायनो आं जोबोद गोसो गुदुं नुदों आइजोफोरखौ बिथांमोना गोसो फोरादों आरो बिनि अनगायैबो जोङो महिला सबलीकरन आइजोफोरखौ जौगाखांनायनि थाखाय वुमेन एम्पावारमेन्टनि थाखाय बिथांमोननि गेजेराव जों माखासे बाथ्राखौ रायलायदों दानाय लुनायनि अनगायैबो सोरबाफोर फास्ट फुडआव मोजां मोनो बिथांमोनखौ फैनो खावलायदों सोरबा बिउटिशियान जानो लुबैनाय फैनो खावलायदों सोरबा पारामिलिटारि नार्सिं फैनो जायफ्रा गोसो आरो जायफ्रा काटिं निटिं एमब्रयडारि जायफ्रानोखि एसे मोजां दा बेयाव बिथांमोनखौ बैजोंनो जोङो बिथांमोननि जाहाथे न'खर खुंनाय बेखौ जाहाथे लांनो हायो बिनि थाखायबो बेयाव बाथ्रा सावरायनाय जादों बिनि अनगायैबो जोंनि दा SRLM NRLMआ जिखिनि बेयाव जोंनो स्किम होनानै दङ बा जिखिनि आसनि जोंनियाव सोलिगासिनो दं ब्लकनि आन्दारफ्राव दा बेफोराव जाहाथे जोंनि आइजोफ्रा जेरावबो हाबनानै जाहाथे जों गावखौनो एसे मावगोखौ बारायनो हायो दा बे गासै बाथ्राफोर बेयाव बेरखांदों दा गतिके दिनैनि जि सावरायनाय मेल बे जोबोद मोजां जादों बेनि अनगायैबो फरायसाफोरखौ लानानै जि सावरायनाय जों धेमाजि जिल्लाखौ जेब्ला बेयाव गोसोखाङो बा धेमाजि जिल्लायाव जेब्ला फैयो बेयाव मिसिंफोरखौ जों नायो बिथांमोना जोबोद साखा-फारा फरायनायाव बिथांमोना जोबोद सिम्प्लिसिटि जोबोद सिम्पोल बिथांमोननि लिभिं स्टेन्डार्डआ खिन्थु थेवब्लाबो बिसोरखौ जों नायदों IAS IPS बा एनि सिभिल सार्भेन्टआव बा गुबुन गुबुन जोंनि आसामाव जेसेबांखिनि डिपार्टमेन्ट दङ ओरैबायदि डिपार्टमेन्ट गैया जेरावनोखि मिसिं सम्प्रदायनि बे SS अफिसार गैया जेरावबो दंजोबो दा बेखायनो जोङो बेखौनो नोजोर बोदों जोंबो बेयाव मैखोम मोनसे जनगोष्ठि हिसाबै माने हारि माहारि हिसाबै जोंबो धेमाजि जिल्लायाव थायो दा बेयाव मिसिंफोरजोंनो लोगोसे बेयाव जोङो थायो सोनवालफोर थायो देउरिफोर थायो जोंबो जाहाथे मिसिंफोर बादि एसे आवगायनो हायो फरायनायनि बेलायाव बे सुबुं धोन दानो हायो बेखौ नोजोर बोनाय जादों आरो फरायसाफोरा बेखौनो दिनै रायलायनायाव बिथा खालामनानै जों रायलायदों जाहाथे न'खरनि एफा एनै जि जेंना बे जेंनाफोरखौ जों सौसिलांनानै बे जेंनाफोरनि गेजेरजोंनो जाहाथे साफ्रोमबो गथ'आ जाहाथे गावखौ जिउ राहा खुंनायनि थाखाय बा गावखौ सुबुं धोन दानायनि थाखाय जों साखा-फारा जानो हायो बे बाथ्राफोरखौ रायलायनाय जादों आरो खुब खम स्टुडेन्ट बाहागो लाफैदों हयथ' बायदिसिना जाहोन थानो हागौ हयथ' एग्जामफोरबो थानो हागौ दा थेवबो जिखिनिया फैदों बिथांमोना गोसो गुदुङै बाहागो लादों आरो बिथांमोननि उज्जवल भबिष्यत जों कामना खालामदों आं आसा खालामदों जे दुलाराय बर' फरायसा आफाद दुलाराय आइजो अनसाय आफाद आरो बर' थुनलाइ आफाद आरो बेयाव खौसेथि बर' सुबुं आफाद बे मोनब्रै आफादा जुदि बेयाव जों एसे गोसो गुदुङै जुदि खामानि मावोब्ला धेमाजि ओनसोलाव बा जुनाय ओनसोलाव गमामायैनो बेयाव फरायनायनि जि थासारि सोलोंथाइनि जि थासारि बेखौ दाफिननो हागोन आरो बे थासारिखौनो जोङो नोजोर बोनानै जोंनि सुबुं धोन सोरजिनायाव जों बयबो एसे गोसो फोरानांगोन आरो दिनै बे गासै बाथ्राया दिनैनि सावरायमेलाव बेफोरनो बेरखांजोबदों गोजोन्थों मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेसन अफिसारनि गोनांथि जादों गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन पाब्लिक रिलेसन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय जानांगोन नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव MA खालामनाय जानांगोन बिनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन गोसो गुदुं बिजाथिफोरा reality.publicschool@gmail.com आव मेसेज हरनो हागोन नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन